हे भगवान दानो नुजासिगौमोन नुनायब्ला मा जागौमोन दे बे रनिनो खिथाना हैनायब्ला आयु बेसेबा नांज्लायनाय जागौमोन ओरैनोबा फाग्लाखा मानसिया रनिया मोनथिब्ला मा जागौमोन दे नुनानै खिथाना हैनायब्ला ओरैनोबा बेसेबा रागा खराखा नुनानै खिथानायब्ला मा जागौमोन बेखौ बेबायदि लाखिबाय थानो हाला दे नै गाबोन फुङावनो ड्राइभारजों रायज्लायनानै बेखौ दोननांसिगोन ड्राइभारा सोलाबगोन होननानै बुंदोंमोन र' फुङावनो दोननोसै बेखौ बे हाबिलिया थाबाय थानांगौ जाबोला न'खराव सान्थि गैयैसो जागोन नांज्लायनायसो जागोन फिसाज्लाजों आंजों आरो जेरैबायदि फिसाज्लाफोरा हाबा जाखांनायनि उनाव हिनजाव मोननायनि उनाव बिमाखौथ' सिनायखानाय नङा हिनजावखौसो सिनायखायो आंखौसो रायगोन अबावबा आंखौसो सिनाय नङा माबार बेखौ दोननोसै आं हिनजाव मानसिनि महिनायाव ओरैनोबो सेंग्राफोरा ग्लेबनो गलिखायो आरो बे हाबिलाखौ गाबोन सोरांबानो पासतायावनो थांनो होगोन आं बेखौ ड्राइभारा खामानि दं होननानै बेखौ पासतायावनो दोनहरगोन आं दिनैनो दाहायनो हराव रायज्लायखानांगोन आं नङाबा थाब सिखारनाय नङाना हाबिलाखौ थांनानै रायज्लायहैखागोन आं बेनिफ्राय गाबोन फुंनि पासतायाव नोंखौ दोननो थांगोन ड्राइभारा सम गैयानो फुङावनो थांदो बेबायदिनो बुंगोन आं गरमखौ हाथारलालां साला दिनै आंनि बार्थडेनि सानखालिसो बे लाइनाबो फैला एसियाबो गाज्रि जाबाय दिनै साला बार्थडेनि सानखालि एसियाव उन्दु अमा बेदर जागोन सानदोंमोन साला दिनै लाइनानो गैया एसियानो गाज्रि जाबाय दिनै एसिखौलाय माथो दाखालि बावैसो गोदानै लाबोदोंमोन माबे जायगानि मानसिफोरालाय नख्लिफोरखौनो फानलाबायदों नामायलै थानो हाला गरमावलाय माखौथ' लंपेन्ट गस्ला गोलाव गाननानै दङ आंबा खुबाय थानो हायिनि हाफपेन्ट गेन्जि गाननानै थानो हाया थोद जाम्बा सिख्ला थानायफोराव बेबायदि गानना देखायगोन नामा ओरैनोबा उदैया बे ओंखारखादों आरो सरबि गोजा बेरलांदांनो हाबिलाय नुबालाय मा सानगोन नंमारगौ नंनाया जायै उदैया सरबि गोजा बेलदांदां हनै नायलाय नोंनि उदैखौ जिरायनायखाय माबायदि जादों ओरै फेट बारायलायदों उदैया नोंना बांद्राय जाबाय जानायखौ खमायदोंसो नोङो सिख्लाफोरजों गोसथोजानाय नंखाया रावखौबो नाङालाय आंनो हाबिलाखौसो नांगौ हाबिलाया गोसथोबानो जागोन उदैयालाय बारायमारदों जिमाव थांनांसिगोन गावा अमा बेदरखौनो खांसि जायो अबाव मोदोम ओंखारालासिनो थानो अमा बायदिसो जाबावसिगोन नों साननैसोबाबा अमा जानाय गाराबा थोद जाम्बा मानो गानदोलै थोद अमा गैयाबा थैना थांगोन आं अमा जानो मोनाबा थैगोन आं लागे 200 किल' 300 किल' जाथोंलै अमा जानायखौ गारां जाबाय था आब' हाबिलाया फैला नामा गैला नोंबो हाबिलाया सोरबा गैला हौवाजों हाबा जाबायनो खारसनलांबायनो सोरबा गैला हौवाजों गैरा मा गैरा आयै सोर गैरा माब्लाबा सबाव थांबा नुवा दारि गोलाव बै दख'ना बायदि गोलाव फाग्रा सिख्ला गाननाया बेखौनो गैरा होनो बेसो गैरा बेनो नोंबो बेजोंनो हाबा जाबायनो बेथ' फैखाला हाबा जाखाबाय खारसनखाबाय होबा सोरजोंबा बिनि रुमखौ बिनि बिसिनाफोरखौ जिफोरखौ दिनै बोखाना गारजोबगोन आं बेयाव गोदान रुम माबासिगोन आंहा गोदान रुम गायसनसिगोन आंहा बिनि रुमखौ नङाबा फैबाथाय मालाबा फैफ्लांबायबा थाबावगोनसो बियो बिनि बुस्थुफोरखौ गारजोबगोन बुस्थुथ' जेबो गैखाया बे जिला जिथा दख'ना गांनैसो दोङो पाउदार मोनसे दोङो बिनि थालि थफ्ला बेफोरखौ जि जोम बेफोर जिला जिथायखौ गारजोबनानै आंहा गोदान गंसे बिसिना बहायनानै बेयाव बिसिना हादार टसआव गोदान मोजां बनानै सोरबा आलासि फैबाथाय थागार खामसिगोन आंहा ओरैनोबो आलासि फैनो नागिरखादों जोंहा आइमोननि न'निफ्राय 2-3 हर थाफैब्ला ओरैनोबो जागा गैखाया बिनि बिसिनाफोरखौ बिनि माबाफोरखौ दोनैनो गारजोबगोन आं बायलाबायसिनो आब' गैमाराहाय चक्लेटआ नागिरबावदोंमोन आङो मोनाखैहाय अबाव थांखो बे चक्लेटआ जेरावबोथ' दोनफ्लाङाखै आं फ्रिजआवबो नायदों आं दोनदों होननानै फ्रिजआवबोथ' गैया दा होनबा अबाव थांखो दे मा होनो दा रनिनो सरि बाथ्राहाय बेखौनोथ' सानना मोनाखै आं नि मावजिफोर बोरमाफोर बेबायदि मोसौफोर हाबदोंमोन मोसौआ हले चक्लेट जायो मोसौआ जायो र' जानाया बोरमाफोराबो जायो नाथाय पेकेट थानायावलाय बेबायदि जायोना मोसौ बोरमा आरो जायोथ' जायो माबोरै हाबफैखो रुमाव बे मावजियासो लांदों आब' मासे मावजि बुन्दा फैबाय थायो गोसोम मेगन गोजा बेसो लांदों नामा मा मावजिया चक्लेट लांदों मावजियालाय अबाव चक्लेट जानो मावजिया लाखै बे होनबालाय सोर मोदायाथ' जाखो आब' मोनथिला दे रनिया दानसेबा बुंहैनोसै आं बेसेबा रागा जोंगोन दा बे आब' हाबिला माबाया जाबायना अमाया जाबाय नै दानिसो खांनानै दोनहैदों आं होमब्लालाय आदा रनिनो हैथां दे हैगोन दे आं आं थोरसिखौ सुना फैनि ओंखाम जाखानोसै ने जाहोलांसै होमबालाय सानना मोनासै र' आं
चक्लेटआ अबाव थांखो चक्लेट जाग्रा मोदै गैयाथ' आयै न'खौ माबोरै लुनाया हामगोन न'आनोथ' जाबाय र' बेखौनो सानदोंमोन आंबो रोङाबो दा बेनिफ्राय नोंलाय माबोरैथ' खानो सानदों मायबाफोर सानदों आंबोलाय जेबो आइडियाखौनो मोनाखै र' बाबाया मायबा बुंदों नामा नोंसा बाबायालाय बुंदों आरो सिम्पोलैनो बै मोनथाम मोनब्रै रुमनि बानायना दोनथो होननानै जोंफोरालाय मा आरो फाखानाव साखानावनि जेबो बेबायदि माबानाय गैला नोंसानो मोजां नुनानै थाबानो जाबाय जोंफोरना बेबायदि बायला जिलाफोरावनो गोसोफोरा जग्रा जाबाय जेबो बायदि मोना फाखाबाबो समान बे थोरिनि लुनाय लिरनाय न'बाबो समान नाङा र' बानायब्लाथाय बयनिबो थाखायनो बानायगोन आं गाव फाखायाव थानानै मालायफोरखौ गावनि बिमा बिफाखौ आं बे गब्लंनाय न'आव थानो होनो हाया थाबोलाथाय बयबो गब्लं बायला जिलायावनो थागोन आरो थाबोलाथाय बयबो फाखायावनो थाखागोन आबा मानसिफोरानो बुरजा नोंलाय अबाव एसेबांथार रुम खाख'नो हानो नाङा दे नोंसा बाबा आरो आंनिखौ दोन आरो नोंसा आबैया मा होनो नै नोंसोर गथ' खाथामा नोंसा आगै नों आरो सोरबा आलासिफोर फैबा बेबायदि नांगौना बेबायदि रुम मोनथाम खाबानो जागोन खोमा आबा नाङा खोमालै आयै आं रुम मोनथामल' खाया बानायबाथाय आङो 6थासो रुम बानायखागोन आयै मानोना दा नोङो रुम मोनथामल' बानायबाबो देनांबो माबा जायो आरो फाखा न'खौथ' आरो बायलाय सिफायलाय खालायबाय थानो हाया एसेबां फैसा खरसाबो जायो बानायबाय थानोबो हाया आं सानदोंमोन 6था रुम बानायनोसै सिम्पोलैनो आरो नंगौ होनबालाय हाख'योबालाय आं आरो हानाय नङा होननासो बुंदोंमोन नङा होनबा फाखा न' लुबालाय माथो बेसे फैसा थांखायो होनबानो आबा माबा खालायबानो जाबाय बे स्कुल बायदि सिम्पोलै लुनानै दोनबानो जाबाय जेबो डिजाइन सिजाइन होबाय थानांला मिन्थिबायना दानादि मानसिफोरा बे गिदिर माबा लुसोयोना बेबायदि डिजाइन बानाय एथ' बेबायदि लुवाबाबो जागोन दे जोंहा आबा सिम्पोलैनो लुना दोन बे स्कुल बायदि सिदा फाखा जाबानो जागोन दे औ नांगौबा नों थानाय रुमखौ एसे डिजाइन खालायबानो जाबाय जोंफोरनिखौ जेबो खालायनाङा ओरैनो सिम्पोलै दोन बेनिफ्राय आदा हाबिलायालाय मा गिफ्ट होखो नोंनो बार्थडेनि गैया जेबो होआखै बार्थडे होनना मोनथिनानैबो होनबालाय आदा हाबिलाया नोंखौ लाइक खालायखाया मा नोंहालाय माब्ला मालानि लाभ गुरु नोंहालाय माबोरै मोनथिगौ बेलाय आंखौलाय लाइक खालायना खालाया बाहा गाबासिन 10 जन 12 जन गार्लफ्रेन्ड दङ आरो बियावसो माबोरै मोनथिखौ दे नोङो हाबिलाया आंखौ लाइक खालाया होननानै ओरैनोसो बुंदोंलै आं आदा नोंनि रिएक्सनखौ नायनो थाखाय मानिबा रिएक्सन नायग्रा गोरलै फोलानसो आदा आयालाय माथो गाबोन हाबिलाखौ दोनना फैगोन होनना बुंदों आयाबो मानि मा सैमा फाग्लाफोरासो अरदोंना माइथाय माबा खां दोनैनो बिहाबा मा जादों आरो मा मोनथिगौ आंहाबा लाभ स्ट'रियाव लांदां जायगा जानानै दङ फिलाप खालामनो हायाखै बिमाया आरो माबा दोनैनो माबा साननैसो थाबावबा मा प्रब्लेम दङ बिहाबा हमनानै मोना आंबो बिमाखौ मा सानो मा मायो बिनि थाखायनो साला जमरा जाया आंनो गोदान जिउ होफिनबाय बियो आरो माबा दोनैनोलै नोंनो बुंनाय साननैसो थाबावबा मा जायो हाबिलाया मा जायो दे आया नोंनिबा आया मा प्रब्लेम मोनदों हाबिलाखौ मानो दोनै बुंबाय थादों बियो सैया नामा आया सुखुआ बिखौ फिसालानि जिउखौ बासायबाय बिखौनो सुखुला नामा बियो मा नोंनिबा बुंनाय मा बियो आं माबोरै बुं दा आयाबा मा सानदों मिथिगौ दे आं आया मा सानदों मिथिखागौ आं गोसोथोजानो गिदो बियो गोसोथोजानो गिना मा जानो थोबाय माने थोबायानो आरो थैजासिम थोगोन मा जाखौ नोंना लाभ स्ट'रिया एन्डिं जाबाय ना माइब्रा माथो हाबिलानि मुंखौनो दिहुनला नोंलाय बावगारबाय नामा थै जाम्बा मोजां मोननायानो बेबायदि जायो नामा दसेनो बावनो हानाय होनबालाय माथो आंलाय माथो फबनासो दोनबाय नामा मोजां मोननायखौ बावगारनानै थै जाम्बा मा जानला मोनला सोदोब बायला मानसियालाय जानला मोनला बुंबाय थायो नोंना खुगानिफ्राय बिराद माबोरैबा डेन्जार सोदोब ओंखारोलै नोङो खन्थाइफोरखौनो लिरा मानो बिराद गोथौ बाथ्रा बुङो माथो नोङो औलै खन्थाइगिरिखौनो जानसि बायदि मोनदों र' आंबो लिरगिरि फैसा थानायमोनब्ला फिल्मसो बानायगौमोनलै आं डाइरेक्टर जागौमोन प्रडिउसार जागौमोन मा औ दानालाय मा आगोलनि बायदि नंलाना दाना इउटुब दङ फैसाल'सो नांगौ जेब बानायबाय आरो होबाय खालि केमेरा मोनसे नांगौ आरो बानायदो होमबा बानायगोन थां बे साननैसो मम'आनो बिक्रि जायाखै आंना मानो सेल जाथाराखै नामा मम'आ जादोंमोनलै साननैसो नोंनिफ्राय फैसा लानानै बेफोर दखानखौबो होबाय बे साननैसो जाथाराखै माबा गरमखायसो जायाखै नामा बै बयलार थैसोदों होननानै बुंदोंमोन ना
आंना बे चिकेन मम'सो बानायोना आङो आरो बै एसे एला माबाफोरखौ जादों दिनै चावमिन बेफोरखौ मम'खौ बांसिन जायोमोन बे बयलार बेमार जादों होननायखाय मानसिफोरा मम' जायाखै बिबार फांसे गायदोंमोनलै आं बेयाव रज'आसै माथो माबा हो नै अमा बेदर लाबोदोंमोन आं एवनानै नों जानो मोजां मोनो ना फ्राय औ माबा औ माने आं बुंनो नागिरदोंमोन बिराद मोजां मोनो बियो बिराद औ बा मार गोथाव जानाय बायदि मोनदों नों संदों नामा हाबिला औ थेंक इउ दे बिराद गोथाव संना जाहोबाय थायो नोङो थालांखादो नों जोंफोरनावनो माने बिराद गोथाव सङोना नों थाब्ला गोथाव मोनजाबाय थागोन थालांखादो नों जोंहानावनो फटमाजों लोगो जानानै मा माने मा रायज्लायगासिनो नोंसोरलाय जेबो रायज्लायाखै जानाय लोंनायनि रायज्लायदों मा लाबोदों नों हाबिला सोरनो मादै रनिनो लाबोदों बियो अमा जायो होननायखाय लाबोदोंमोन आं नुदों सिख्लानि थाखाय अमा बेदर एवनानै लाबोलायलांबाय बियो मा एसे गाज्रि आखुनि सिख्ला बेबायदि होनना सानाखैमोन आं बिखौ बेबायदि बायजोआव लाबोलायनाङा मानसिफोर थांलाय फैलाय खालायबाय थायोना नुगोन माबोरैबा नुयो माबाजों जागोन दे बियो ओंखामजों जागोन नाङा आं जागोन हर आंनो लाबोनो होदों हर लाबो जागोन आं